आंखौ मानोबा लिंहरदोंमोन आदाया नैबे मुखखौ आंनि बिफाङा नानानै होलांगौ आंथ' नानानै होनो हागोन र' नाथाय आयंआसो आंखौ नुफैबा रायगोनदां गावदां नों रावखौबो गिनांगौ गैया आंनि रुमाव रावबो हाबफैखाया आदा दरजाखौ नों मानो फांथेखो आं जेबोखौनो हमनो हायासै आंना बिखुं सानाया बारानिफ्राय बारा जालायलांबाय बिसा बांसिनसो दावखोलागासिनो नै गावदां नोंनि उदैयाव बोरै गथ' थाखो सोर गुन्दाजों लाइन मारिनानै बेफोरबायदि गथ' थाखो माबार खिन्था आरो मिन्थिखा गथ' नोंहा दिनैनिफ्राय बे न'आव जायगा गैला नै दिनैनो दानो ओंखारलां बे न'निफ्राय दिनैनो दानो ओंखारलां बे न'निफ्राय आयं आंनि उदैनि रिंखां आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो गोख्रै ओंखारबो आयै बेफोर गासिबो आंनिनो गोरोन्थि आं गावदांखौ जुलि लानोसै आयै रिफिखां आं थांना थासान्दियाव नों बे जुलिखौ माब्लाबो खालामनो हानाय नङा आं गावदांखौ जुलि खालामनो मोनाब्ला थैगोन आयै थै नों बायदि पापि फिसा आखल गैयिया थैबाबो मोजांसो न'खरनि जातिनि बंस'नि गामिनि बरनाम खालायग्रा फिसाया थै आंनि न'खराव बेबायदि रुवाथिया बिहामजो जानो समाया गावदां